रिया साहाया दुंबायना नोंखौ आं साहासो फुदुंनो दों नों बेवहाय सेलफिस लाबाय थादों आयै आं फुदुंनो नागिरखादोंमोन फुदुंनो नागिरदोंमोन मोनसे खामानि थिना नोंखौ जागारनायल' मोनजादो दं बिमा बिफानि सायाव उदै बुद्दां जाजासे देनां जुलिनि उनावसो मोनगोन जुथिया जहै जानाया जुलिनि उनावसो नों हां लानोबो समखौनो मोननाय नङा मिन्थिना ला जाबाय फुदुंहैनि आं एसेबां बखिनो नाङा आयै आंनो गस्ला गांनैसो नांगौ जादोंमोन गस्ला नांगौ र' आं लायनि र' गस्ला मोनसिगोन न' गान बेसे गान आरो बै आलनायावबो दंबावो आरो बै गद्रेसावबो दंबावो बेसे गान आयै नों आंनि गानखान्दा सलाफोरखौलाय मानो लाबोदों आं नोंनाव गोदानसो बिदों मा बेफोर गोदान गस्ला नङा नामा खेबसे गानाल'सो दोनदों नों बेफोरखौ सप्ता मोनफ्रोमबो गोदान गाननाय जोमनाय बायनांगौ बिनो एफा दाम गस्ला थानानैबो आरो गोदान नांबाय थागोन नोङो आरो नांबाय थागोन बेफोरखौ गानग्रोनानै फोजामग्रोनो हाया नामा नों हा गोदान नांबाय थागौ बेनो देनांलाय सोर गानगोन नों जुलि जाखांनायनि उनाव बेफोर गस्लाखौलाय सोर गानगोन दा नोङो बिमा बिफानि सायावखायसो मोनगानदों बेफोरबायदि गोदान देनां नोंनो हौवाया बायना होगोन मानो गानो आंलाय गानखान्दा गस्लाफोरखौलाय सोर गानो बिदि गानखान्दा गस्लाफोरखौलाय गानखान्दा गस्लाखौनो गानबाय थायो नामा गाना आङो नोंनो गाननानै ला गेसाव मोनामदों मोनथिया आङो नों आंनो दिनै गस्ला गोदान बायनानै होथारनांगोन मालाय गथ'फोरनोबा हले बियाबो बायनानै हैगोन आंनोबा हले गांसेबो होनो नागिरो रांखिनि बुरे जोंनि दिनाव जोंथ' गांसे गस्ला मोनगानफेराखैमोन जिस्रि सरायफोरखौनो मेरायसाबबायनानै गानसाबबायनानै थायोमोन आरो नांगौ बेनो सामफ्रोमबो गोदान गस्ला नांगौ बेनो नोंनि बे दिना थांबाय दा जोंनि दिनसै नों बिमा बुरियालाय मा मोनथिनो दानि जुगनि गाननाय जोमनायफोरखौलाय नोंसिनि दिन ना थां गावबा गाव आरजिनानै बायना लाय थां आंनाव दाबिसै आंखौ टेनसन दासै नोंसोरो बेफोरखौ जात खामानिफोरखौ थोनबाय थानानै आयै आंनो 2000 रां नांगौमोन 2000 मानो नांगौ मानो नांगौ मानो नाङा एसेबां सोंबाय दाथासै आंनाव माम्बार दिहुनना हर आंनो राङा मा जाखो माम्बार हर आंनो लेट जाबाय आंहा मा सानना लादों नों फैसाया माबा दंफां नांना थानाय बायदि मोनदों नामा नोंहा गोसो बायदि आं खाना हरो नोंनो मालायफोरनोसो ओरैनो फैसा हरगारसै नों आंनोबा हले थाइसेबो हरा मालायफोरनो आं खामानियाव हरो आरो नोंनो मानो नांगौ ओरैनो उरायनो र' न 200खौ ला नाङा आंनो नोंनो जानानै ला ना आया माबायदि लाजि गैयि गथ'हाय बेलाय नाङा होननानै खनफिनना लांगारगारबाय गोसोखाङो आं नोंखौनो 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 जेरावखि थाया नोंनि महराल' गोसो मेगना मा होसिख्रावबाय थादों बे गोसोखाङो आं नोंखौनो दावराव खालामबाय थादों ना र' लागायनि आं बेखौ मा
खालायनाय जादों बेफोरो दाउखा बायदि गारां लानानै होसिख्रावबाय थादों बहा होसिख्रावबाय थानाय खोनाखो नों आं मेथाइसो रोजाबबाय दंमोन मा जागोन नोंसोरजों सुख सान्तियाव थानो होला नोंसोर आंखौ थां नों बेनिफ्राय आंहा मेथाइ रोजाबनो डिस्टार्ब जायो नोंखौ हाबा हरगारनो मोनबासो सान्ति मोनसिगोन आं हाबा हरगारनासो सान्ति सिरियै थासिगोन आं मेनसोबाय आं मा फिसा रिजाल्टआ माबायदि जाखो 68% मोनदों आयै मा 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 68% ल' मोनदों सि नों आंनि मान सन्मानखौ सेस खालामजोबथारबाय मालाय गथ'खौ नाय रैनाखौ नाय मैनाखौ नाय मालाय 85% मोनदों 95% मोनदों 92% मोनदों आरो नोंना बेसे 68% हा मा 68% खौ मोननो थाखायनो आं नोंखौ एसेबां दामि कलेजाव एडमिसन होदोंमोन नामा हा सोलोंजाहैथां एसे सोलोंजाहैथां रैना मैनामोननिफ्राय एसे सोलोंजाहैथां बिसोरनि खिबुआव हाबहैथां आरे माबायदि फिसाजोमोनखौ आं रिया नों साहा लोंगौमोन नामा सालिया फरायनो गारनानै मबाइल थुखुमाबाय थादों नङा आयै आं मबाइलाव दासो आखाइ होदोंमोन दहायनिफ्राय फरायबायानो दंमोन आं नंगौ ना दहायनिफ्रायनो फरायबाय दंमोन ना नों ओंखाम संनो होब्ला हले आंहा साइन्स फरायनो दङ आंहा मेथ्स खालामनो दङ आंहा इंलिस फरायनो दङ आरो फरायनो होब्ला मबाइलावसो हाय हेल' व्हाट्सएप কি খবর ভাল ফেসবুক ইনস্টা ইউটিউব প্লিজ গাইস লাইক এন্ড শেয়ার মাই ভিডিও সাবস্ক্রাইব माय चैनल वेलकाम टू माय चैनल बिदिसो हा बे मबाइल गंसेनि थाखायनो नोंहा जानाय लोंनाय खामानि दामानि जेबो इन्टारेस्ट गैया जालांबाय नायनो जाथारला आं नोंखौ एनि टाइम मबाइल जानाय लोंनाय खिनो हासुनायावबो मबाइल नोंनि बे मबाइलखौ देख्रुबजोबनासो लुगैबाय आं बिनि उनाव जेरै सोलियो सोलिबाय था मा खालायनाय जादों बेफोरलाय सिखार मा उन्दुबाय थादों आमेलानाव थांनो होननायालाय नोङो है थांला आं बासोदों मा थाङा बेलाय थांथारनांगोन नोङो आमाया नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायोनो बेनिखायनो लिंहरबाय थादों थांथारनांगोन नों दिनै थाङा होनदों आं थाङा आङो आमायासो आंखौ गोसोखाङो आंथ' आमायखौ गोसोखाङा ना थाङा माबायदि अख्रा गंग्रा गथ' नों बिमानि फंसे बाथ्रा खोनासङा आंनि जाति बंखौथ' बेफोरबायदि रावबो सासे गैया बयबो गिदिर मानसिनि बाथ्राफोरखौ खोनासंखायो नाथाय नों रावनिबो बाथ्रा खोनासङा बिमानि बाथ्राखौबो खोनासङा नोंना बिफानि बंख'निनो लाथारदों आंनि बंख' बेफोरबायदि रावबो सासे गैया बिफानि बंख'निनो लादों नोङो था उन्दुबाय था नों उन्दु जा नों Hey guys, thank you so much जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नोंथांमोननि बिमाखौ गोसोखांबाय बेनिफ्राय बेफोर गासै डायलगा बिमाफोरनि कमन डायलगखा बेनिफ्राय नोंथांमोनजों बबे डायलगा गोरोबदों प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरो बेफोरबायदि मा बिमाफोरनि सुइट डायलग दंबावो प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर जों नेक्स्ट पार्ट 2 बानायनो नाजागोन बेनि So thank you guys. Bye bye.